आयु महरानो दाबो जामाबो जियाबो मालायफोरना माथो एसे हाबा जाब्लानो खरलेबलेब खरथेबथेब जाद्लाजोबो नाथाय महरा आंना माथो दाबो जामाबो जियाबो अबसे ब्रेन्डेड गाननांगौ नै दिनैहाय फिसालानि गस्ला गानलायबाय आरोखि फिसालाबो मा जानानै दानो एफा लंला देरखोथाय बिसिबा गोलाव गिदिर आजां गाजांनो गस्ला लंपेन्टफ्रा आंजों मिलायजोब्बाय अबसे ब्रेन्डेड गाननांगौ आजिखालि ब्रेन्डेड गानोब्ला जाम्बाखौबो सियान नुयो रोङैखौबो गोरों नुयो माने एसे दामि नुयो आरोखि ओंखायनो फिफाफ्रा फिसालाफोरनि लंपेन्ट गस्लाफोरखौ खावै गाननांगौ औ थारमाने आपनार ड्रेसत आपनार परिचय मय नहय महाशय फाग्लायालाय फिसालानि ड्रेस गाननानै बहा थांनो ओंखारखो थै फाग्लि ड्रेसावलाय बहा फिसालानि फिसाजोनि बिहावनि बिखुनजोनि नाम लिरनाय थानांगौ जाखो जेखौ मोनो बेखौनो गानदों हेन्डसाम नुदोंथ' नुगोन 40 बोसोरनि बोरायखौ सेंग्रा गोरलैनो नोंथ' आंखौ मेगन साबाय थाखायोब्रा नोंलाय गावनिखौहाय माबोरैथो सेंग्रा नुनांगौ जाखो मालाया होनगासिनो बुंगासिनो माथो फिसालाजों बिदा फंबाय बायदिसो नुबाय नोंखौ होनलागासिनोसो मालाय नोंलाय मा मोनथिगौसि नोंबो गाब्रायामोनब्ला नोंखौ आं 16 बोसोराव हाबा लानानै पुलिसफोरजों थानायाव जेलाव लांजानो नागिरजाबाय थानाय नङामोन हा दा हनै फिसालाया नुवाखै बिदा फंबाय बायदिसो नुबाय अबे बिदि होनै देनां लाव खुमब्रा बायदि मानलांलांबासो जाल्ला जागोनहाय लाव खुमब्रा जोगोनार फोरलाफ्राथ' गोसोबादि मानला लाङोब्रा नाथाय बिगोमाया बिसोरखौ मा खालामो बिगोमाफ्रा बिसोरखौ बे मोनसे उखुमावनो ओरै मानलांबा ओरै फेदेबो ओरै मानलांबा ओरै फेदेबो बे उखुम मोनसेयावनोथ' दोनोना देब्रा माबायदि नुदों बेखौल' होनदो नोङो मा गोदाव सोराव बखिलाबाय थाखो माबायदि नुनांगौसै बोराया बोरायखा सेंग्रा जानो हाखाया मेगन सादों मानिबा मेगन सागोन नोंखौ फिसायखौ बिदि एसे देलायफबनाय नुबाथाय बहाबा थांनाय नुबाथाय मानि मेगन सायो बेबो सादों आरोखि ओमफ्राय आंनि ड्रेसखौलाय मा खि मोनजानो बिदि गानलाबायखो नोंलाय आफा परिचया गावनि स्टेन्डार्डआ गाननाय जोमनायजोंसो जायोलै मिथिबाय नुवाखै नोङो बे ड्राइभारफ्रा लिडारफोरनि ड्राइभारफ्रा खट गानलायनानै गारि सालाया होनबा बिसोरखौसो मिनिस्टार बायदि नुयो बिदिब्रा होस जालिलै नोंबो आंनि गस्लाखौसो गानै गोजाम खालामजोबसिगोन नोङो बायनानै मोननाय बुस्थुआ गासिबो जामखायो आफा बेखौ सिन्था खालामनाङा नों जामगोन बायगोन बेफोरबायदि बुस्थुआ बायनानै मोनग्राखा नालाय ओंखायनो सिन्था खालामनाङा आरोखि नोंनि बाप बिफा होननानै बोराय साइज थानांगौ आरोखि नोंनि गस्लाखौ गानबाय हा नों बादि नुबाय हा माथो नामावगौ बेनिफ्राय बिदा फंबाय बादिसोब्रा माब्लाबा बहाबा थाङोब्ला टाउन सहराव थांबा आफा नोङो आंखौ आफा होननानै गाबज्रिनाङा आरोखि आदा होननानै गाबज्रि सिख्लाफोरनि सिगाङाव बिदि खालामलायनांगौ बिफाजों फिसालाजों जुदि बिदि सोमोन्दो थायोब्ला गासिबो बुस्थुखौनो मोनजाजोबो नालाय आं जानायखौ नों जागोन नों जानायखौ आं जागोन बेबायदि जानांगोन दे फिसाला सोमोन्दोआ जायाबा आं जानायखौ नोंनो जाजोबनांगौ रानलायनानै जानांगौ नङाब्ला रसा नांलायोना ना मा आयु बिराद समायदों आंनि ब्रेन्डेड गस्लाफ्रा नोंसोर एबार नों फैसा मोनबा गोदानल' बायना होदो आंनो बिदिनो गोरोबलायनानै थानांगौ दे जाबाय होनब्ला आं एसे गेरेजाव राउन्ड गिदिंलाहैग्रोनि ओमफ्राय होनखादोंना माबा मोनसे बुस्थुखौ जानायनि सिगां जोङो मोनसे बुस्थुखौ फुजिया नालाय ओंखायनो नोंबो जेला बेखौ फुजिग्रोनो नाजा आरोखि है देन्जारखा दे थांदो दासो देरफुदों नोंबो थाब हाबा लाबाय दाना आंखौसो गावनि बैसोजों समान एखे नुबाय फाग्ला साइसखा मानसियानो गरमानो बारा नोमफाजोंलाय मा रायलायबाय थायामोन मिनिगाग्लाबनाय दै बेखौलाय माखौसै जानला मोनला होननायानो जोबा बेना मानथो होनबालाय एफा मिनिगाग्लाबदोंमोन जेबो रायलायाखैबालाय बिफा फिसाला बिराद क्लासमेट बायदिथारने नोंसोर खोथा खोन्थालाया बिदिखौ खोन्था जायो
बिदिनो लखायनांगौ आंहा बिफाखौ बोरै ब्रेन्डेड गाननो मोननो आंलाय एसे फुजियाबालाय गाननांगौ सेंग्रा जिबन गोसो थोनाय लोगो लानांगौ बेरायनांगौ गोसो थोनायनि जाहोनांगौ आंनो मबाइल रिसार्ज नांगौ थाव सोनांगौ गारियाव बिफाजों लोगो जायाबा जायो नायिम नायिम मानसिफ्रा गोसोबानो लाथायनाय बिदि खालामना लायो नाथाय गोसोब्लाबो लायाबाबो जायो आरोखि लाथायनाङा गोसोनायखौ इन्जय जास्ट इन्जय अनलि इन्जय ओइ आदा ब्रेन्डेड ओमफ्राय माबा हाराव फंबाय आं नोंनि बे हिन्जाव खारजानायखौसो मा जाहोनाव खारदों बेखौ सानफ्लांबाय थायो हराव माबा मेसिनफ्रानो जाम जाजोबखोना माखोथाय इन्जिनफ्रानो बिदि नंफ्लांबाय थादां फाग्लासो नों गोसोआव जेबो गाज्रि मोनखाखैना जेबो मोना आदा बिदिखौ दे बेनो मेरला दं आजिखालि बिदि सासे हिन्जाव खारनायावनो गोदाव सोराव सिन्था जाना लाब गैया आदा ब्रेन्डेड जेबो मोनाखै आङो गोसो खुसिजों लिंहरफिननानै 1 लाखसो हरबावदों आङो माथो बेखौसो हौवानि जात फिसा होनो जेबो नङा बेफोरो ओरैनो थांलाय फैलाय जाखायो नालाय जिनिसा सोरबा सासे हिन्जावा सोरबा सासे हौवानाव पारमानेन्ट थागोन बेबो नंखाया आरोखि आं एखमबा फिसा जों रायलायखोमाबाय थायो खारबा हांगौसो नङो आंहा आदायालाय लंपेन्ट गस्ला बाया नामाब्रा माथो फिसालानिखौसो गानबाय थानाय नुयो आं सानफ्रामबो इक'नमिक होनो बेखौ फंबाय इक'नमिक गाफांदों थारमाने इक'नमिकेलि सोलिनांगौ जों मानसिफ्रा मानो बिफा आलगा फिसालाया आलगा बिमाया आलगा फिसाजोआ आलगा ड्रेस गाननांगौ जाखो फिसाला गाननायखौनो बिफा गाननो हाबाय फिसाजो बायनायखौ बिमाया गाननो हाबायना बावलाय मा थाखा फैसा खरसा खालामनांगौ फंबाय बिदिब्रा ओंखायनो नै नोंसालानि नोंजादयनिखौनो गानो आं जागोनलै बिदि आरोखि ओमफ्राय फंबाय नोङो माथो बेसे गोबाव थाबावनो बे जिनिसाथ' बांद्राय गोबाव थानो हाजाग्रा बुस्थु नङाना नोङो गोदान लादो आरोखि जाबाय आदा सावथाल हिन्जावखौनो लानोसै आं बिदिनो रायलायबाय थाग्रा दंखायो माथो सावथाल हिन्जाव लायोबा सिं सानाय खारोनो आयौ नोंबो हाराव नोंजायनि बिराद गियान दंलै नोंगौ हजों क'क्राझाराव ना हाराव मालाय गासिबो बोराया मानि सावथाल हिन्जाव लानानै जायहा सिं सानाय बेमार दंमोन साफा सावथाल हिन्जाव लानानै दा सिं सानाय गैलानो आंबो क'क्राझारनिफ्राय खोनानानैसो सावथाल हिन्जाव लानो नागिरदों आंहाबो जि सिं सानाय दं दे जाबाय होनबालाय बिदि खालामदो फंबाय हा आं बाजाराव एसे राउन्ड हैद लानानै फैनि दे साग्ला सैदिखौनो होनलांबायलै बियो बेफोरबायदि मानसि मोनबा बिराद मोजां मोनोलै आं गोसोफोरखौ नाय मोसौआबो फिसाखौनो होनो रोंला मानसिफ्राबो माबा दामब्राखौ फानहरजोबनानै मोसौ गायल' गाइखेर जानो दोनो ओमफ्राय ओजों जोलैयानो जोरला फिसालानि गस्ला ब्रेन्डेड नाइकि सेन्डेल आजिखालि फिसाफ्रा फिसालाफोरनि ड्रेसफोरखौ गाननांगौ आरोखि फिसालाफोरनि सोमोन्दो लानांगौ होनबा न'खराव एसे एनै दावराव दावसिया खम जायो दै आजिखालि गभर्नमेन्टनो फैसाबो थोला माबो थोला मोसौनाव सिन्थाय माबसे दं माबसे गैया माबा स्टाम्प बुजोबनानै गानहोजोबनांगौ जाहैदों नुवाखै हनै आंना मासेल' मोसौ गाय बेखौनो माबा गभर्नमेन्टआव लिस्ट हरनांगौ जाहैदों गोदाव सोरावथार मोजाङै जा गांसोआ आइदै साला दिनैबा हले गारथाराहां बेखौ आंनि फन हमाखैना बोरो बिमा बिफासो दं नामा दा नुबा जारला जाथारगोनहाय बे नारेंआवनो थाखोमाथ'नोसै आं माथो नुजायाबो ब्रा फाग्लायालाय दा थांगारगारगोनहां बाराबा न'आव दंना गैया जाखो बेलाय एखेबारे रागाया सामथारला आंना फनबो हमा
महर मुस्रिया बोरायलांब्लाबो गोसोफ्रा मानोबा बोराय रोङा आया सोर सिख्ला बेलाय माखौ नायहाबलाबायखै गोदाव सोरावलाय माथो खारलांखो बे सिख्लाया सोरमोन लंपेन्ट गाननाय सिख्लाया मा खालामबाय थादोंमोन बे सिख्लाजों नोङो हाबाब मा गोदाव सोराव होनलाबायोब्लालाय बहा सिख्ला नुखो बेलाय बेनि मेगना खानि ना मा जाखो हा ना सेनलि जाखो बेलाय बबाव सिख्ला नुखो नोंलाय गोदाव सोरावलाय आंलाय बेयाव सोर सिख्लाजों मा खालामलाबायनांगौ जाखो आयै मा जानला मोनलालै मोदाय सिख्लासो खोमा नोंहा रासि खमखाय नुजाथिदों बियो गोदाव सोराव होनलाग्रा बियो मासो थानांगौबालाय बोरो मोदाय सिख्लासो होनदों बे अरिजिनेल सिख्ला नङाबा ओरैनो खारलांनो हायो हो मा सोमोन्दो दं हा नोंसोर सानैया हो मा खालामनाया नोंसोर हा बिफा फिसाला साला नोंसिनि आखला बिदिसो हा हा बबाव सिख्ला नुखोब्रा बाहा आं रागा हामनानै बे हिनजावखौबाथाय सन्देहफ्रानो जुदा बहा सिख्ला नुखोलाय दालमासि होरनाव फालायाखौ गोदाव सोराव बहा सिख्ला नुदों बियो सोर सिख्लाजों सोमोन्दो जानाय नुदों बे आंखौ होगोन ना नोंखौसो होगोन आं हो नै साला खामानिखौ मावनानै साला दा लाजिदों नोङो हो दा लाजिदों हिनजाव नङामोनब्ला नोंखौ मोखां गन्थं सौखुजोमोन आं सौसाय हायबा सौसाय मेला हौवाफोर बुखांबाय आं गोदाव सोराव नुखादों आङो गावनि मेगनजों नुखादों मा दावराव दावसि साफ्रामबो नोंसोरलाय मा जालायबाय थायोसै मा दावराव दावसि हनै नोमफाया बहाबा सोरबा सिख्लाजों माबा जालायदोंनो बहाबा सिख्ला नुहरदोंनो बेनि मेगना खानि नङाबा माथोलाय हा नंगौहाय आफा लंपेन्ट गानग्रा सिख्ला फैदोंमोन बेयावनो दंमोन बेबो ओरै खारलांबाय नोमफायाबो ओरै फैबाय आंखौ नुवाखै सानदों हाबाब बहा नुखोलाय बबाव सिख्ला नुखो बियो नङालै आफा आं मोसौसो दोनलायलाबायदों बहाबा सिख्ला नुखोलायबायनो बेहा आङो नाहरबाय नुवा दद फाग्लियाखौ बे मिनायासो फैदोंमोन नामाब्रा दहाय फन हरबा हमनो रोङाखैमोन आङो बेनो थारखायो बेनो फैथारदोंमोनदां इस गैया आइ आफा बेयाव जेबो गैया फैदो माखौ दावराव जाबाय थायो फैदो गैया नामा नोंनिनो गार्लफ्रेन्ड खामोन बियो आं मिथिखाबाय नोंनिनो गार्लफ्रेन्ड जानला मोनलाबा होनखायो आङो गोदाव सोरावखौ लानानै खर' गरम दा खालामखा नों मादि मानसिया आं रागा जनांगौबा ना आथिं आखाइ जोफायजोबनो हायो थेमथेम थुमथुम सिफायजोबनो हायो बबे दाखालिलाय मानोथो फन हमाखैमोन आं नोंखौ नायखुमानो थाखाय नोंसानि न'आव थांथारदोंमोन ओमफ्राय नोंसा बिफाया गान खनै खनै जि फैबाय ओमफ्राय आङो गिनानै जि खारथारलांबाय आङो गोग्लैलायनाय हाय नोंसो मारमोन आयै बेखौनो जोंना हम मिनिस्टारजों फाइनान्स मिनिस्टारजों ओरैबायदि बुलायहां नांलायबाय आयै लंपेन्ट गाननानै थांदोंमोन नामा नोंलाय आंलाय माथो बांसिन लंपेन्टसो गानखायोलाय आयै होमबालाय नोंनिसो भुल हाय मोनसे फिसा भुलावनो बेसे गिदिर दावराव जायो बियो नोङो बिदि थाखोमानानै थाहैनायखौ आंना आइया आफानि गोसोथोनो सानदों नों खारबोनायखौ दा दावराव आयै सामफ्रामबो दावराव मानि दावराव जायो ओमफ्राय आं दा नोंखौ मा खालामनांगौ बेलाय नोंनिसो गोसो दा नोंसो मा खालामा आंलाय हगारजोबखाबाय दा नोङो सानसे फन हमाब्लानो नोङो खननै खनथाम हरनायाव हमाब्लानो जुदि बिदि एखेबारे गोसो थोलायनायाव आंखौ गोसोखांनायाव गमब्रायथारबायब्लाथ' मानोथो दावराव दावसि जालायबाय थाबावनो मानोथो सन्देह खालामलायबाय थाबावनो हाबाखौनो लादिनि आइ आफामोनाबो होनबा जों सानैजों हाबा जाबा बिसिनि दावराव दावसियाबो खमायगोन ना मा राजि दंना गैया नों गोसोबालाय आंलाय माथो बुंनांगौ आं राजिखा आंलाय लायोबा लाखादो थांफाखानोसै आङो होमबालाय माथो थौ मा खालामनो सानखो नोङो हो सालायानो एफा गिदिर देरबाय बिहामजो लाबोसिगोन हो आरो नोंना आखलानो सोलाया दाबो बहा मा नुबाय थाखोब्रा गावबुराजोंसो रायलायहैसिगोन आङो बारा गोबाव गैला गोदाव सोराव बोरैबासो मोनलालाजोब्बायलां मा सन्देह खालामबाय थाखो दा बियो बहा सिख्ला नुखो बे मोजां ड्रेस गाननायखाय मोजां जुथा लंपेन्ट गाननायखाय मेगन सादों बियो गोदाव सोरावआ सागोन मेगन थाइनैजोंनो नुखादों आङो नुवाखै नोंना मेगना थाइथाम दां थाइनैजों रावबो नुवा आंना मेगना थाइनै ना
नोंनि बे फिसालानि मोजां मोजां ड्रेस गाननानै ओरै बेरायबाय थानायावनो थाल दंखायो आंहा बाहेरा हिन्जाव दंखायो नोंना थोद आं रागा हामनालै बे मानसिखौ दा बाराब्ला थियार मानसि थानसि उरायला हरखोजोबगोन लां दरमासिनि जाय मानसिया नोंगौ खामानिखौ मावो बे थाब बिग्रायखायो जाय मानसिया बाहेरायाव बेरायनो रोङा देलाय रोङा न'आवनो जाम्बा जाम्बि बादि थाबाय थायो बे मानसिया मालायखौ सन्देह खालामो जों हिन्जावनि फिसाफ्रा इसोरजों समानहाय हौवानि गाज्रि साननायफोरखौ गासिबो हमदांनो हाखायो मा खालामनो सानदों नोङो हो जों हौवा मानसिफ्रा हाग्रानि मैलै बहा थाङो बहा फैयो बायजाफु मानसि लोगो मोनो हो गोसो जायोब्ला जोङो महिषासुरनि महर लानो हायो हिन्जाव जाथिखौ दानथारजोबनो सुथारजोबनो हो गोसो जाब्ला फै बांद्राय रागा दा फोजों आंखौ देथारसाय हायबा ओइ मा दावराव जालायबाय थाखोलाय नोंसोरलाय आयौ दाय हनै नोम्फाखौ रायदां बेना हिन्जाव सासे दंबावो दा दाख्लै फैनाया नोंनो खोन्थानाया बेनो दा बिनि हिन्जावा नुवाखै बेनो खुगानिफ्राय बे फंसे बाथ्राल'सै दाख्लै सोर मोदाय सिख्लाखौ लोगो मोनखो नुहुरखो बेबा बेनो आंनि हिन्जाव जाबायनो हनै नोमानि राव बियो मा खालामदों नों बेखौ संसार जानो गोसो गैला आंहा बेजों सानफ्रामबो दावराव दावसि दै बिदि नङालै आयै आफा नै नोंहामजोसोमोन दाखालि लंपेन्ट गाननानै खारलांनाया माने फरिखा खाथिखाय आं मबाइलखौ लायाखैमोन आं बिनि फन बुनायखौ हमाखैमोन ओमफ्राय बियो चेक खालामनो फैदों आंखौ नायफैदों न'आव नायखोमा फैदों फाग्लिया ओमफ्राय आफाया मोसौ दोस्लायनो थांदोंमोननो बेयावनो बेखौ नुनानै जा खारलांदों बियो नोंसिनि दावराव दावसिखौ नायनो बाबाय आङो ओंखायनो लाबोबाय आङो हाबा लानोसै आङो रायजो जानोसै नोंसिनि दावराव दावसिखौ नायनो बाबाय आङो ओंखायनो लाबोबाय आङो मोरोन साइसफोर जाजोब्बाय नोंसोरो एबारनिफ्राय सिरि थादो साबायस बेटा जिन्दाबाद नायदो दाना बे आंनि मा होनदोंमोन नोङो दहाय बे आंजों दहाय नांलायबाय थानाया बिहामजोसोनो बेखौनो बिदि सन्देह खालामबाय नोङो सोङा हौवा बुथारलायनाय जायोबा मा जानांगौमोन नोंथ' थैगोरसिगौमोन ना आंनि रागायाव दे फिफा बे दावहायाव नों देरहाबाय आं जेनबाय दे आफा लाबोखाबायबा मोजाङानो जादों दे ने फिफा हाबा हानसै दे ने दासो खुसि बिहामजोनि मोखां नुनानै सन्देहआ मानसिखौ बुथारो होनदों ओंखायनो सन्देह लानानै मानसिखौ नाना नाथा बुंलाबायनानै रागा फोजोंनाङा बे खेथ्रआव आङो रागा जोंनाय मोनब्ला नों दाख्लैनो दुब थैबायमोन ना हाबाखौ होनसै बाबु हा आइसना बिहामजो दे जाबाय जिखुनु गाबोन समफोरनो बिसिनाव खबिरा हैनांगौ बे सप्तायावनो हाबा होनांगौ जोंखौ आं हाला थानो दै जाम्बा बेखौलाय मा सिन्था नोंलाय नै नोंफाया थांनोसोबो गावबुरानाव मानसिफोर लिङोसो खबिराव थांनो थाखाय थां बिमा लांदो थांदो आफा नोंनि रुमाव लांखादो नोंनि रुमाव लांखादो आफा आसल बिफाया नोंसोरनो हामदों जों बादि बिफा जानांगौ मानसिफ्रा जों बादि बिफा इउ आर दा एखेबारे बेस्ट फिसानि गांनायखौ बुजिग्रा दे आङो रायजो राजाफोरखौ खिथायखानोसै आवबुरानोबो खिथायखानोसै दा नों हाबा मोनगोन नों लुबैनायखौनो मोनसिगोन फिसा दे थाथ' बिहामजो गोदान नै मोनबाय आं बिहामजो गोदान